Hey everyone, good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबावनाय थाबाय आसा खालाम नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं लोगोफोर लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायलांबाय थादों ना मानो थ'दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलौ लोगोफोर Tipin spin मोनबाय ओंखाम जाहोहैनोसै आजाफोरखौ फिसालाफोरखौ नै लेखा लानानैसो फैबाय मोजां ने सारा मोजां ने जाहोनोसै सिङाव जाहैयो रुम सिङावनो जाहैगोन जोङो मिगि जाहोबाय आरो नानिया मिगिसो जाबाय नै जोंनाबो जानला मोनलासै नै माबेलाय जाथारलायबाय आंना ओंखामबो डाबल काप बिस्रा मालाय बिमा फिसा फिसाफ्रासो रोङा होनलाय दा मालाय रुम सिङाव जाहोजोबबाय जोंनिया मालाय बायहेरायाव जाहोयो गोथाव मोनलै एसे गोथाव मोनदों लोंनाय लोंना दै आरोखि ना लोगोफोर लोगोफोर नायजोबनायनि थाखाय फर वाइथिं नोंसिनि थाखाय गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालाम नोंथांमोना आंखौ इयुननिखौबो बेबायदिनो सापर्ट खालामबाय लांबाय थागोन लोगोफोर उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर